ना बोखांसै जोंहा नै फुख्रियावहाय ओरै नै फिसिं खालामनो नागिरदों फिसिं ना बोखांनो नागिरदों नै लोगोफोर जोंहा फुख्रियाबो नै फुख्रिया एसे गिदिर बावनो 60 केजि दोन्दोंमोन नाखौ नुहुरला दे ना बोखांसै दिनै नाखौ मोनबाय जोंहा बहाय फिसा फिसा माबा मोनबाय फुख्रि ना मोनदों लोगोफोर जों सारना मोनबाय जोंना मबाइलावहाय फिसा फिसासो नुयो लाम दं बुरजायानो होनो दिनै जानांगौआ ओरै थारुन होदों नै सासे कमल काट ग्रास काप नै सोरबा बायनोबा जोंनो आंनो खोन्थाहरबानो जाबाय फानगोन जों आरो दिनै खायदाव आरि दंबावोसो नै दिनै नै बेबो कमल काट बियो औ ग्रास काटसो बियो ओमफ्राय नैबे कमल काट नै लोगोफोर बेथ' जानो बेस्ट गोथावसिन आं दहाय बिदिनो खोन्थानाया ससे ना सारगोन होनना बुंनाया नै बे कमल काट माबा नैबेथ' ग्रास काटसोदां आलासि फैगोन जोंहा लोगोफोर ओरै नाबो माबाखाबाय फुख्रिनि नाखौ हांसोआ नै हांसो दैयाव माबाना दावखोबाय ओमफ्राय दा गांखौहाय सावथुमनांगौ आरो उनावहाय फैगोन नालाय